दानि थारैनो जोङो बनगाव ब्लक इउपिपिएलनिफ्राय जोङो पेरेन्टजों लोगोसे उइमेन आरो इउथ उइं आरो माखासे प्राइमारिफोर ब्लकनि सिङाव जेसेबां माने कर्मिफोर दङ जोङो गोदान बोसोर 2025 बे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जिहेतु जोंनि ब्लकआवहाय गोदानै मोनसे कमिटि जाजोब्बाय ब्लक प्राइमारि पेरेन्ट बडि इउथ उइं आरो वुमेन उइं गासिबो गोदानखाय जोङो गोदान बोसोरखौ बरायनाय जादों आरो दिनैहाय बे बरायनायनि नामावनो जों दिनै मोनसे लावखार ओंखाम जानाय जोङो खालामदों खारन पियरलि दिनै जोङो बेवहाय जोंनि दोलोनि गासिबो कर्मि गोजा बेवहाय जोङो जयैनो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जोंनि गेजेरावहाय दोलोनि सायावहाय जों एसे रायलायनाय जादों सावरायनाय जादों भबिष्यतआव जोङो जोंनि समस्तिखौ बोरैबा जों गोख्रों खालामनो हायो बोरैबा बनगाव समस्तिखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हायो जों बेखौ लानानै सावरायदों बेवहाय जोंहा जोंनि जे मानगोनां आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजित ब्रह्मआबो बाहागो लादों आरो बेवहाय नुजानानै माखासे दोलोनि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों खोब मोजां जादों आरो जोङो बे लावखार ओंखाम जानायखौ जों ओरैनो जागारनाय हिसाबै जों लायाखै बेवहाय पियरलि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे दा जोंहा ब्लकआवहाय जेसेबां कमिटि दङ बे कमिटिया गोदान जाजोब्बाय बेखायनो जोङो सिनायलायनायजों लोगोसे गोदान मोनसे बोलो गोदान मोनसे माबाजों मोनसे मरेल जे जाहा दायित्व दं जों बेखौ लानानै खामानि मावनो थाखाय जों सावरायदों दा बेवहाय जोंनि प्राइमारिनि गासैबो कर्मि बिथांमोनहा फैदों गासै 500 जनसो जोंनि नेता कर्मिफोर बेहाय जोङो ज' जानानै दिनैहाय गोदान बोसोरखौ बरायदों आरो आं आसा खालामदों बे लावखार ओंखाम जानायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव मोनसे इउनिटिया फैगोन आरो जोंनि गेजेराव मोनसे रिलेसन बे रिलेसना टाइट जाबाय थागोन आरो आं जेरैबायदि नुदों जेसेबां बेवहाय बाहागो लानाय जादों जोंनि प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लकनि जेसेबां दैदेनगिरि नेताफोर दङ जों बयबो एकमत जादों जेरैखि जाया इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा फ्रायानो जोंनि नेता कर्मि आरो जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननायाव दा जेबादि मोनसे बिटिआर सरकार जाबाय थादों बे सरकारनि सायाव जों बयबो फोथायो आरो बयबो ज' खामानि मावलांगोन होननानै दिनैहाय बे लावखार ओंखाम जानायनि गेजेरजों जों बयबो बेवहाय सावरायदों दिनैनि लावखार ओंखाम जानाया बेबो मोनसे जोंनि इन्टारनेल मोनसे बे एजेन्डा जेरैखि जाया 2025नि बिटिआर इलेक्सन बेवहाय जोङो देरहागोनखौ जों फोथायदों खारन बनगाव समस्तियाव दा आथिखालावहाय बिपिएफ दोलोनिफ्राय आरो गुबुन दोलोनिफ्राय दा जोंनि हान्जायाव जयेन जानाया दा जाबाय थादों दाख्लैसो जोंहा दरामारि जावलियापारा आरो हेखायपारानिफ्राय बिपिएफ खालामग्रा दैदेनगिरि माने बिथांमोनहा दाख्लै 34 नेता कर्मिफ्रा जयेन जादों आरो बिनि आगोल शान्तिनगरावहाय 1000निबो बारा कर्मिफ्रा जयेन जादों आरो नै साननैसोनि उनावहाय आरोबाव माने 30-40 जनसो जयनिंआ जाबावगोन बेखौ नायनानै जोङो दा मोनसे अबजार्भ खालामनो हायो जे बनगाव समस्तियाव इउपिपिएल दोलोआ माने सानफा एफा बारायगासिनो दङ फारसेथिं बिपिएफनि अबस्थाया दा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांदों बेवहाय बिपिएफनि माखासे साफा सानै नेता कर्मिफोर दं बिथांमोना हयथ' थागोन नाथाय प्रमद बर' सारनि दैदेननाय जा मोनसे दा बिटिआर सरकार बेखौ नुनानै बिपिएफनि साधारन रायजो राजाफ्रा दिनैहाय लासै इउपिपिएलनि फारसे मोखां जाबोनायखौ जों नुदों बेखायनो दिनै जोङो बुंनो हायो बनगाव समस्तियाव जोङो 2025आव देरहागोन आरो बेनि थाखायनो जों दिनैहाय माखासे मेकानिजम खालामदों माखासे पलिसि खालामदों दा जोङो कयेक दिननि उनावहाय जोङो पोलिं बुथ्स पर्यायावहाय जों थांगोन रायलायगोन जोंनि रायजो राजाफोरनि साननाय हनाय आरो जोंनि बिटिआर सरकारनि माखासे खामानि मावनाय बेफोरखौ जोङो एसे सोंलायनानै आरो होलायनानै जों मोनसे खुला-खुलि जों माने सावरायगोन दा पोलिं बुथ्सनि जोंनि कर्मिफ्राबो लेंहरबाय थादों दा बे हिसाबै जोङो आसा खालामदों जोंनि बनगाव समस्तियाव खोब गोख्रों रोखोमै जोंनि इउपिपिएलआ माने दावगाबाय थादों होननानै जों बुंनो हायो।